एक्चुअल भलन्टियार फोर्सनि दैदेननायाव जोंनो आलादा रायजो नांगौ। जोंना उद्देश्यआ सेपारेट स्टेटमेन्ट जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों बा जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरिफ्रा सिगांनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंखादों बा फोरोंलांदों बा सोमला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै गारला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनेश्वर ब्रह्म बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै सिलागां बसुमतारी बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंखौ फोरोंनानै गालांखादों। जोङो डाइरेक्ट आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब सम्भब नङा। जोङो मोनसेनि उनाव मोनसेसो जोंनि आलादा रायजोआ मोनसे समाव जाफुंहैनो हागौ होननानै जोंखौ फोरोंदोंलै। आरो जोंबो हानायमानि बै आन्दलन जानाय समाव जोंबो बुजिनो मोन्दोंमोन दिनै बर'फ्रा खेबसेयावनो आलादा रायजो मोननांगौआ सम्भब जानाय नङा। जोङो जोबस्रांलांजोबनोसो हागौ। ओंखायनो जों जिरायथ' खामानिखौ मावलांनो रोंनांगोन, दैदेनलांनो रोंनांगोन रायजोफोरखौ होननानै जोंखौ फोरोंलांदों। बे हिसाबैनो जोङो दफा सुक्ति खालामबोदों आरो बेजों जोङो एसे जौगाबोदों। नङाबा नोङो 100 years 50 बोसोर 100 years जुदि कन्टिनिउ बर'आ जुदि आन्दलन खालामनांगौमोनब्ला लेखायावबो सेस जागौमोन, लेखाफोरावबो सेस जालांजोबगौमोन, खेथि बाथियावबो सेस जालांगौमोन। फारफ्रोमनिफ्रायबो बर'आ ओरैबायदि गाहायाव थाहैखागौमोन, सेस जालांगौमोन। जोबथानायाव रायजो मोनबाबो दहाय आब' प्रमदा जेरै बुंदों जोबथानायाव रायजो मोनब्लाबो खुंग्रायानो थाहैनाय नङालै, बेबादि परिबेस फैगौमोन। ओंखायनो जोङो थाथ' जोङो आन्दलनखौ खालामबोदों आरो सुक्तिखौ खालामबोदों। आलादा रायजोखौ जोङो खेबसेयावनो मोनखानाय नङा होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फोरोंबोखादोंमोन। बे हिसाबै जों खामानि मावबोदों आरो बेवहाय जोङो जयैनो गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आन्दलनखौ जों खालामबोदों। जोंनि बर'नि आन्दलनाव खालि बर'ल' नङा, गुबुन जाथिफ्राबो हेफाजाब होआखैबा जोंखौ थानाय जानाय नङा होमबा, माबा स्टिक रोगानाय बा माबा मोनसे बाजार खालामहैनाय बा माबा मोनसे खबर हैनाय, बेफोराव जुदा जातिफ्राबो जोंखौ हेफाजाब होआखैबा होदों, बहुदानो होदों। गासिबो जातियानो हेफाजाब होदों। नंगौ गोबां मुंख्लं जालांबाय, जों बावनो हाया। बिथांमोननि सोलेरा अरायबो गोजौआव सोरगोआव अरायबो गोजोनै सान्थि थानो हाथों, जों बेखौनो आरज गाबबाय थायो। आरो जोंहा टटेल मार्चार्स मुंख्लंफोरखौ लानानै सुक्ति दिनखालि मोनसे जोङो बेखौ बिबार बावो 10 फेब्रुवारियाव, बोसोरफ्रामबो 10 फेब्रुवारियाव जोङो गासै मुंख्लंफोरखौ लानानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारि जों लायो। बेयो जाहैबाय बै क'क्राझारनि देबरगाव बड'लेण्ड मार्चार्स सिमेट्रि। बेहाय गासिबो जेसेबां मुंख्लं जानाय 1987 निफ्राय 2003 10 फेब्रुवारिसिम जेसेबां मुंख्लं जादों बिसोरनि नामा बेहाय रोखा दङ आरो बेयो अरायबो थालांगोन। बेयो जोंनि जारिमिनारि जानानै थालांबाय। दा जायखिजाया जोङो सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनावनो जोङो मुंख्लंफोरखौ माबायदि सनमान होनांगौ बेखौ जोङो थोजासे जुदिव जोङो सनमान होनाय बा हेफाजाब होनो हायाखै, एसेबाबो जोङो होबोदों। बिटिसि निफ्राय जोङो नंगौ बेजों जेबो जाया, बे थाखाजों जेबो जाया, जोंबो मिथिगौ। सुक्तिनि उनावनो जोङो मुंख्लंफोरनो ओरैनो बिटिसि निफ्राय जोङो 2 लाख खरि होग्रोदों। आरो जोङो हानायमानि सासे सानैबाबो मुंख्लंफोरनि न'खरनि सोरबा मोजां माबा दंब्ला, लेखा गोरों दंब्ला बा सोरबा 4 ग्रेड 3 ग्रेड मावनो हानाय सोरबा न'खरनि मानसिफोर दंबा बेफोरखौबो आं होबोदों। गासिखौबो होजोबनो हायाखै, नंगौ आं बुंगोन गासिखौबो होजोबनो हायाखै, किन्तु जोङो बहुतखौनो साख्रि होबोदों आरो होबावगोन।
आरो नैबे 5 लाख थाखा मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख थाखा जागायबायमोन 200 बेसेबांबा जनखौ जों होबायमोनानो आरो बाखिया फैगासिनो दंमोन खिन्थु नैबे दिनैनि बे सरकारा बे फैसाखौ लाबोनानै बे मुंख्लंफोरनि बे 5 लाख करि मोनबावनांगौखौ होआखै दाबो बेयो जाहैबाय जेब्लानाखि बिजेपि सरकार दंमोन सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन सर्बानन्द सन'वाला जेब्लानाखि आसाम आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननि परियालनो 5 लाख थाखा एनाउन्स खालामदों होनायनि थाखाय 5 लाख करि आसाम आन्दलनाव थैनाय जेसेबां सोरबा बर'बो थैदोंबो जानांगौ आसाम आन्दलनाव आसुनि आन्दलनाव सोरबा मुस्लिमबो थैदों सोरबा नेपालिबो थैदों सोरबा राजबंशिबो थैदों बेफोरबायदि आरोखि जेसेबां आसामनि आन्दलनाव आसुनि आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख थाखा न'खरनि परियालफोरनो होनाय जागोन होननानै जेब्ला एनाउन्स खालामो बे समाव आङो जों जिहेतु सरकाराव दंखायोमोन ओंखायनो जोंबो बुंदों आं बुंदों बिथां चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ बुंदों अकल आसाम आंदोलনৰ শহীদসকলক 5 লাখ টাকা করে দিলে নহব স্যার আপনি আমার বড় আন্দোলনত যিমান মানুহ মৰিছে 1987 পৰা 2003 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল শহীদ হৈছে বড় আন্দোলনত অকল আসাম আন্দোলন নহয় বড় আন্দোলনকো আপনি দিব লাগিব বুলি बेबायदि होनना बुंदों बेवहाय बे मोननाय फैसाखि 5 लाख थारमाने बियो मा होननाय जादों रिकगनाइज मोनदों जोङो आगोलाव बिटिसिआल' बड'लेण्ड बाखियाल' बिसोरखौ जोंनि बर' आन्दोलनाव शहीद जानाय होननानै जोङो रिकगनाइज जादोंमोन जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ बेखौ 5 लाख करि होसिगोन बर' आन्दोलनाव थैनाय मुंख्लंफोरखौबो होननानै जेब्ला घोषणा खालामो जेब्ला मोनो थारमाने बियो बिसोर नंमारगौ बर' आन्दोलनाव थैनाय शहीद बिसोर हिर' सासे हिर' हिसाबै रिकगनाइज मोननाय जाबाय आरोखि बुजिदों खोथाखौ फैसाया गिदिर खोथा नङा स्टेट गभर्नमेन्टआबो आसाम सरकाराबो दिनै बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय बे मुंख्लंफोरखौ नंगौ बिसोरो हिर' सासे बड'लेण्ड आन्दोलननि सासे हिर' होननानै स्वीकृति होनाय जाबाय आरोखि फैसाया 10,000 जानो हागौ 5,000 जानो हागौ फैसाजों खोथा गैया रिकगनाइज मोनबाय आसामाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय जेसेबां रुंसारि जालांनाय जेसेबां मुंख्लंफोर दं बे रिकगनाइज अकल बिटिसिल' नंला बियो मिथिबाय थाखा गिदिर खोथा नङा बे नंगौ 5 लाख थाखाखौ जों होजेनबायमोन सरकाराथ' जोंना बायबाय जेनेबा खिन्थु बे फैसाया दाबो स्टेट गभर्नमेन्टआव दं लानानै फैनांगौ बेखौ लाना फैना होनायाव मा दं बेहालाय माने होनायाव गैया बियो गाव मोनजायोब्लासो लाना फैगौमोन बियो मानसियानो बिदिसोखा नालाय बे फैसाखौ लाना फैनांगौ मोनाखै होनना बुंदों सोरबा मोनाखै दा 5 लाखखौ सोरबा आसाम बियो जेसेबां मुंख्लं जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव बेयो हा सरा बबेबा क'क्राझार बिनि खोथा नङा माखासेया मोनखाबाय 200 बेसेबांबा जनखौ जोङो फार्स्ट बेस हिसाबै लाबोनो हादों आरो दंबावो बेखौ लाबोना होफैनांगौ बियो जों सरकार बानायनानै लागोन बहुद खामानि दं मिथिबाय जेब्लानाखि आसाम गभर्नमेन्टआ आसाम आन्दोलननि शहीदखौ जेब्लानाखि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय रिकगनाइज मोनगोन जोंबो एखे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय रिकगनाइज मोनफागोन हयथ' होनोबो हागौ खुनु थिग गैया आसाम आन्दोलनाव शहीद जानाय जेसेबां शहीद दङ बिसोरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया स्वीकृति होयो बिथांमोननि माने मा होनो सेक्रिफाइसखौ स्वीकार खालामो जेब्लानाखि स्वीकार खालामनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो माबा मोनसे बिसोरनि नामाव प्रजेक्ट होगोन अब्ला जोंबो बर'फ्रा मोनफागोन बर' आन्दोलनाव जानाया दा बेफोरसो दा जेखिजाया जोङो बेखौ हागौदों गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बेखौ स्वीकृति होनो बायद' जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय गासै शहीदफोरखौ बेखौ जोङो बिराद मोजां खामानि मावबोनो हादों दा बेफोरो
दा जेखिजाया मुंख्लंफोरखौ लानानै जोंहा मोनसे आरज गाबनाय एबा बिबार बावनाय हाबाफारि दंखायो बियो 10 फेब्रुआरियाव इन जेनेरेल जायो सोरबा हयथ' साननो हागौ दिनै 11 जननियाव हाग्रामायाबो फैलायबाय जोंनाथ' 11 जनाव नाम गैया उमुक दिनाव थैनायसोमोन बेफोर डिफारेन्सखौ लानो नाङा बेफोरखौ साननो नाङा जों बयखौबो समानै सनमान होदों आरो होलांगोन बयखौबो समानै सनमान होबोखादों आरो होलांगोनबो जों गासिखौबो बड'फाखौ जेरै सनमान होदों सोरबा सासे मुंख्लंखौबो एखे सनमान होदों सोरबा सिलाराम बसुमतारीखौ जेरै जों सनमान होदों सोरबा गुबुन मुंख्लंखौबो जोङो एखे सनमान होदों दिनै साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ जों जेरै सनमान होदों एखे गुबुन मुंख्लंखौबो जों एखे सनमान होगोन आरो होलांबाय थागोन फैगौ 10 फेब्रुआरियाव आरो जाबावसैलाय बोसोरफ्रामबो जाखायो बे ओंखायनो साननो नाङा जुदा मुंख्लंनि गार्जेनफ्रा साननो नाङा जोंखौ खबर लायाखिसै बा लायाखै जेखिजाया बेयो जोंनि बर'नि जारिमिनाव मोनसे माने थैनो रोङै मोनसे माबा जानानै थालांगोन बेखौ खुनु जेनेरेसना बावनो हाया जाहाथे बेनि थाखाय जों सिमेट्रि बानायखादों